Abu kedal siko, abu konflik siko tu, kedal siko. Ada orang tahu berapa? Jadi jual apa tu lepas? আচ্ছা আরেকটা রুম তো এটা বাগানি আপনার সবাই যাচ্ছে ভালো ছিল সেগুলো দোকানে ভাঙা ওইটা ওই পিছনেরটা চলচং স্কুল টু স্কুল চলিমা সময় এসে বর্তমানে স্কুল টু স্কুল উড়াইং দङ आं फाइनल पाइया এবং আর স্কুল কোনো বাউন্ডারি প্রপার বাউন্ডারি করে आं एसएमसी बरं नोङै खायनो नोंथों गासैखौ आं प्रेसारि स्कुल टु बाउन्डारि नांनाय अमो गायसन बरं नक दंमानि नक खाय अमो मन्दिर नक स्कुल फोरोंमा जागोन आरो जाहाथे स्कुल बाउन्डारि नोंथों आरो बाथरुम टयलेट व्यवस्था दंबाय आरो बेखौ न जाहाथे कुछ करें क्या जे इंफ्रास्ट्रक्चर करे आपनाते अफिसर अधिकारी ने सहाय आं खायनो बागै आं बुजिनाय साम साम जोंलारनो फैजारो फायनो आरो जोंलारनो फैबा बा आंबा आरो स्कुल बाउन्डारि थिं मथन गरै गैको नक नक बायजक नक फैया फेन टेन दक दंबाय माने फेसिलिटि दंबाय इंफ्रास्ट्रक्चर दंबाय आबार बेबां हामजाक नक फैया अमो हायरक नक थांके ताय मेन खैबं आरो स्कुल नक जे खामानि परे नक दिबलर नक माना नांनाय बरक जाते सोलोंनाय रक नक फाइ परिमाना ना आबार नक फैया जाते स्कुल बाउन्डारि दङ न दै रक आरो खिथाय नक रक सुथि नक दङ नक फैया र ताइते मन करे मास्टर बर शब्द जन दङ मास्टर तो मर्निं बाय नून सेक्शन शब्द जन दङ तो खाराप गया नांखांखाबा संथाय सावै माखायनाय सोंनो हामबाय तिनि तामनो फाइनाय फिगाव जागौ तिनि 24 तारिख एप्रिल 2023 तिनि नायफैमान के चरिलाम कन्स्टिट्युन्सिनि बिसिंग सेसुरि मालिंखा बिश्रामगन्जनि गानाव खुब अबाउट 3.5 किलोमीटर अब ओंके अब थांनायाव खामका तामुङै खामका अब तो अलरेडी रिपोर्ट बरोखा डीएम एसडीएम नायफैका आं बरना समायाव आं सावरका ए स्कुल जे खामोनि खालामनानै अब बिसु जराते गुबै अब रुगै नागिर दिनि बर सङाव बंना आं सावका सङाव बरबा आनो सावका जट डैमेज नि बो कयटा रूम खामका बसु खामका अब बर अलरेडी रिपोर्ट दोय अलरेडी हाबल लोड अरनि डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर न रखानि साव आबनि परे आं फिजिकली आं दिनि आं विजिट खायना फायका नुक फायका आरो स्कुल तो पूरा गायसा ब्लक तो पूरा खामजाक आरो परिवेश सिंगिया आरो क्लास संनानै मटना परिवेश सिंगिया स्कुल न दाखि इमिडिएट एक्शन लावै ब्रनि फरिनानि नक रुंनग स्नामिरनानि बागै आं एसडीएम नबो साजाक एवं अमना आं कनसार्न डिपार्टमेन्टनि मिनिस्टार नबो सानाय जाहाथे करे औ स्कुल न काहामखौ गैयाखै सोंनाय रक डाक्टि स्कुल फाइ परिमाना निंथों आबनि परिवेश अमत इमारजेंसी हाकिन मा खायनाय कारण सोंनाय रुपरि नांनाय बेले नक सिकुरिखौ बुरो परिनायबा साइक्लोन 5 और इको किचन रूम द इको अब एमडीएम रूम नि स्कुल रूम खायमार अब पॉइंट उरि लांबायखा एसएमसी कमिटी को बरानो जब जानो गया अंतत एलाका विधायक हिसाबै एलाका लोकल रिप्रेजेंटेटिव एमएलए हिसाबै बरानो जानो नांगौ इभेन दो आं हायपनो एस आनि रेसपन्सिबिलिटी आनि लायबिलिटी दं हि आं तिनि फाइ स्कुल आं परिदर्शन फायका आं लुक फायका आं रिपोर्ट उद्यतन प्रतिपन्न सानाय प्रेसाराइज होनाय डाक्टि के मिडिल अफिसर अब सामुङै अर जों सोंनाय रक सेरकम सार्भिस माने ताइसे आगिन हाके परिमाना नोंथों आककना आं साना